दिनै बिसेस करि बनगाव प्राइमारिनिफ्राय फैदों बिथांमोना जावलियाफारा गामिनिफ्राय फैदों गासै सा 35 सारखौ मोजां मोननानै आरो जोंनि बिजेपि दोलोनि माखासे खामानि मावनायफोरखौ जौगानायखौ नुनानै बिथांमोना गोसो जानानै फैदों गावसोरनो। सिगाङाव बिथांमोना बबेबा पार्टिनि सापर्टार बिथांमोना गासिबो सिगाङाव सारनिनोखामोन इपिएफनि जानानै खामानि मावबोबाय थादोंमोन 10 बोसोर जाबाय बिथांमोनहा सारखौ देरहाहोनाया। दा सारा बिजेपिआव फैनायलाय बिसोरबो सारखौ मोजां मोननानै आरो दोलनि माखासे आसनिफोरखौ जेनेबा निउनिटिफोरखौ मोजां मोननानै डेभेलपमेन्टखौ नुनानै बिथांमोनहा सारजोंनो आखाइ हमफैफिनबाय। गासैबो मुसलमान कमिउनिटिनि गासैबो मुसलमान कमिउनिटिनि दं बेलेग नङा। दिनैहाय माने बिजेपिनि निति सबका साथ सबका बिसास सबका बिकास बेखौ नायनानै बिथांमोना आग्रहि जानानै गावसोरनो फैदों। बिथांमोनाबो नुदों बिजेपिआ जाथि धर्म बासियालासिनो बयनोबो सुबिदाफोरखौ होगासिनो दङ। दा PMनिफ्राय लानानै जेनेबा लोमजानायनि आयुष्मान भारत आरो PM किसान अरुनदय बिथांमोनाबो मोननो हादों बे खोथाखौ आंनि सिगाङाव फोरमायदों। दा बेखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोना धर्मजों लोब्बा लाखिया हसियानो बासिया हसियानो पार्टिखौ बिथांमोना सारजों आखाइ हमफैदों। लोगोसे पार्टिनि जानानैबो गोख्रों खामानि मावगोन होननानै आं बिथांमोनखौ आसा खालामो। दासान्दि बनरगाव हिसाबै खोब मोजाङानो बुंनांगोन। मोजां मोनदों खामानि मावनानै जेरैथिं थाङो बिथिंजायनो जों पजिटिभखौ मोनबाय थादों। मोनसे मोननै जायगाखौ बाद होनानै फ्रायानो 90% पजिटिभ। बनरगाव समष्टि हिसाबै UPPL आरो BPF बे मोननै पार्टियाबो बिसायख'थि होनो थाखाय साखाफारा जागासिनो दं। दा नोंथांमोना बिसोर मोननै पार्टिजों जुजिनो हानायनि दा बर्थमान थासारियाव दं। जोंथ' 100% मोजां थासारियाव दङ। जोङो तिनखनिया इलेक्सना जाथारमारोबा एलायन्स जायाबा जोङो 7-8 हाजारसो बारा भट मोननानै देरहाहैखागोन गुबुन पार्टिफोरनिफ्राय। दिनैसिमाव बे रिजाल्टआ रोखायानो जानायखौ जों नुनो मोनबाय। दा जोंहा गिनांगौ गैया। जोंनि कार्जकर्ताफ्रा ओरैबायदि स्ट्रं 12-13 घन्टा खामानि मावग्राखौ आं नुजोबदों दिनैसिमाव। 12-13 घन्टाखौ आरामसे खामानि मावगासिनो दं। रायजोनि अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिदों। अनसायदों जेरावखि थाङो बावनो मोजां पजिटिभ रिजाल्टखौ जोंनो होगासिनो दङ। अनसायनायखौ যাওয়া 10 বছর থাকি ছাড়ের পাছত মই আছো আৰু এতিয়াও থাকিম। ছাৰ মই পাৰ্টি দেখি অহা নাই, মই আহিছোঁ ছাৰক দেখি। কাৰণ সিহঁতৰ ব্যৱহাৰ মই ভাল পাইছোঁ। মোৰ গাঁৱত গৈছে, মোৰ ওচৰত গৈছে, 2টা বা 3টা কথা যে হওক কৈছে। লক্ষণা বেকনাৰ সুযোগ সুবিধা ভালকৈ দেখছে, যাৰ ফলত মই ছাৰ যিমান দিন আছে মই সিমান দিন ছাৰৰ পাছত থাকিম। কোনটো প্ৰাইমাৰীৰ পৰা আহিছে? কোনটো গাঁৱৰ পৰা আহিছে? বনৰগাঁও প্ৰাইমাৰীৰ পৰা মই আহিছোঁ। কিমানজন যোগদান হ'ল? কেইজন আহিছে আজি? 30-35 জন হ'ব নেকি? এটা গাঁৱৰে নেকি? এটা গাঁৱৰ জাওলাপাৰা। তে মই আর কি কম, বেশি না কম। এটা বা 2টা কথা ক'লেই তো সকলো বুজি পায়। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, C सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन।
लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।